संसाराव जोनोम मोनना साननैसो थांना थानायनि थाखाय जुजिनाय गावनि गोनांथिखौ सुफुंनोना बिसि गथ' गथाय बिमा बिफा नखरनि बोथिसे ओंखामनि मावसोमनाय लहाबादि अन्थाइयाबो देहानि बोलो आरो हाथुरानि बुनायाव फिसा फिसा महर मोन्दों खबसे ओंखामनि थाखायनो बाक्सा जिल्ला जफादं हालामनि मरा फाग्लादिया दैमानि बिखायाव सान्दुं गोसा थिं थिं दुंनायाबो होबथानो हायाखै माखासे गोरिब नखरफोरनि सुबुंनि बोथिसे ओंखाम बुथुमनायखौ भारत हादोरा उदांस्रि मोननायनि उननिफ्रायनो गोबां सोरखारा खुंथायाव फैबाय आरो थांबाय गोबां राजनितिया गोजौ बिल्डिं लुबाय रांखावरिनि बिगोमा जालांबाय एसियाव थाबाय गारि गरा सोरजिना गालांबाय बिसोरनि गथ' गथायफोरा गुबुन हादोराव फरायहैबाय नाथाय गोरिब थाखोनि सुबुंफोरनि आसि थाइसेनि बेसेना दिनैबो बोथिसे ओंखामनिनो आंखाल मोजां गंसे न'निनो आंखाल हाय खाफाल हाय सुबुं दारा हादोर सोरनि दुखुखौ सोर बुजिनो गोरिबनि आंखालखौ सोर सुफुंफैनो गोरिब सुबुंनि सोलेरा मोदोम गेहेनजों दाजानाय नङा जेन लहाजों दाजानाय गंसे मेसिनसो आंनि मुङा हालां बसुमतारी जेनेबा नबस्थिनि आरो ओमफ्राय दा जोङो न'आव सोलिनो हायिखाय अन्थाइ देनानै न'खरखौ सोलियो आरो सरकारनि जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेफोरखौ दासिमबो जोंखौ नायफिनाखै मोनाखैनो माइरं कार्ड मोननांगौ बेखौ मोनाखै वाइ न'नि न' मोननांगौ बेखौबो मोनाखै दा जोंनियाव रावबो नायनो फैनाय बायदि जायाखै आरो दा जों दा अन्थाइ देनानैनो सोलिना जाबाय दङ बर्थमान बे अन्थाइ देनाया जोंथ' आगोलै 2008निफ्रायनो देदोंमोन आरो देनायालाय बै उत्तर खुसि होननायावबो देबाय ओमफ्राय इयावबो थांनाय बोसोरनिफ्राय दा देगासिनो दङ ओमफ्राय आरो अन्थाइ देनायाबो मालाबा सान्दुं गोसाबा हाजिराखौनो लाखिनो हाया बिदिनो मालाबा 200 मालाबा 300 थायो आरो मोजां देनो हाबा बेनो आरो इ अन्थाइ देनायनि फैसाजों हास्लाबा थारमाने न'आवबो गथ' गथाय फरायनाय दंना बेनि सायाव आरो रेसन बायजोबनांगौ जाहैयो न'आव एख' गैया खेथि गैया अन्थाइ देनायाथ' आङो ओरैनोथ' बारा गोबाव देयाखै आगोलाव देदोंमोन ओमफ्राय गारिफोराव ओरैनो बेलसा मारियोमोन अन्थाइ थिखाङोमोन ओमफ्राय इयाव देनाया ओरैनो बारा गोबाव जायाखै आरो आगोल 6 माससो सिगां देदोंमोन ओमफ्राय आरो दाख्लैनिफ्रायसो देफिननाय जादों हायाथ' दङमोन दंनाया खिन्थु दैमाया खुरख्लाजोबनानै लांबाय बाखि बाला फबजोब्बाय ओमफ्राय दा गायनाय हा गैयानो दे आरो ओरैनो दब्लायनै ना दब्लायथामल' गायजायो सानसेयाव अन्थाइ देनानै बेसेबांसो खामायनो हायो फोरमायगोन नामा खामायनायाथ' दा ओरैनो मा बुंनो जोङो अन्थाइ देनानै खामायनाया नै न'खर फिसिनाया इमान सहस नङा आरो जिबायदि खस्थ' आरो बिथिं अन्थाइनि गुदुं आरो गोजौनि सान्दुंनि गुदुं बेफोरजों माबानो थाङोबा रुजुनो थाङोबा एख' हाया आरो दा ओरैनो गरम बोथोरजों ओरैनो सायायाबोथ' गैखाया नालाय सान्दुङावनो देनाय जाखायो नालाय ओंखायनो हानाय जाया आरो सानसेयाव बेसेबांसोनि देनो हायो खोन्थागोन नामा सानसेयाव ओरैनो मालाबा आरो 250 मालाबा 200 मालाबा आरो बोथोरफोरा जुदि मोजां होयोब्ला दोमैलुलु थायोब्ला होमबानिया गोसो होनानै देनो हाबा 300 खिनिखौ लाखिनो हायो आरो बिदि सालायनो हानायाथ' बहुद गोब्राब ओरैनो लामायाबो जोंना गोजान नालाय ओरैनो मालाबा बेलासि थांबा सा खरसाबो नांगौ जायो नालाय थांलाय फैलायनो खस्थ' मालाबा साहा लोंलांनाय जायो फारसेथिं आरो न'आवबो एख' गैखाया नालाय फारसेनिफ्राय जिखिनि माने जानाय फारसेनिफ्राय बायखानांगौ आरो माने दैल'सो बायनो बाखि जिखिनि जानायाव जिखिनि मुवा नांगौ बेफोरखौ सब बायजोबनोनो गोनां जायो आरो गाननाय जोमनायनिफ्राय बा ओरैनो जानाय लोंनाय माइरं दैरंनिफ्राय फारसेनिफ्राय बायनो गोनां जायो आरो रेसन कार्डआ दंबाबो आइनि नामावसो दंमोन खिन्थु जोङो बेलेग नालाय ओंखायनो मोननाय जाया आरो जब कार्डफोर दंना गैया जब कार्ड गैया अरुण'दय आसनिखौ मोन्दोंना मोनाखै बेखौबो मोनाखै हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।